लोगोफोरनो जोंहानि लिथुख'आ मोनहांबाय आरोना एबार खमथार थाइदों जोंहा गासै 20 दाल नामा दङ ओमफ्राय 20 दालनि एबार माबा 6 दाल 7 दालफोरल'सो थाइदों आरोना खमथार नोंथांमोना जानोबा फैबानो जाबाय नै आं नोंथांमोननो मोजाङै दिन्थिनि र' नै लोगोफोर एकदम खमथार थाइदों आरोना एबारो नै आरो माइ गायनायफोरनोबो एसे हैबाय आगोलो एकदम लेम लेम थाइजोबोमोन आरोना लोगोफोर नै बेसिमहालागै थायोमोन नै बेसिमहालागै एबारो मानोबा खमथार नै फांसेयाल' एसे थाइसाबदो नै फांसेयाथ' गैथारा नै बिनियाबो गैथारा एसे दङमोन माबा सिरिजोब्बाय ओमफ्राय नै खमथार आरोना लोगोफोर आंथ' मोनजाखाया माने आंहा बेमार सोलिबाय दङ नालाय आं ओरैबाबो जानो मोजां मोनखाया बारा आङो लिसुखौसो मोजां मोनो लिसुआथ' थाइथारा फैबानो जाबाय आरोना नोंथांमोना जानोबा जोंहानिया खमथार ओमफ्राय नैबे फांसेया मार गोदै आरोना लोगोफोर नैबेयाव दाउ थायो लोगोफोर जोङो गाखो हराव ओमफ्राय नैबो फांसेबाव लोगोफोर बिनियाबो मार एकदम साफा आरोना खमथार थाइदों थेवबो एबारो नै ओमफ्राय लोगोफोर बे फांसेया गोजौथार आरोना नै फांसेया एसे थाइसाबदों नै बिबोसो एबार खमबाव लोगोफोर नै बे सिङालागै थायोमोन आरोना बियो मार थायोमोन ओमफ्राय गोदैथार बियो नै लोगोफोर मार मोजां नुदों आरोना बिनिखौ मायो नों बाजों फैफादों उन बिसोरो ओमफ्राय बाखिफोरा आंखौ मोनथियाखै खोमा नैबे मासेयाल' फैदों दिपथि ओमफ्राय नै बे फांसेबाव लोगोफोर थाइनाय खिनिखौल' दिन्थिदों दे आं लोगोफोर थायैफोरखौ दिन्थियाखै मार गोदैखा बियो नैबे फांसेया मार गोदैथार मानोबा खमथार थाइदों एबार मोनथिया ओरैनोबाथ' बा जि लेम थाइखायोमोन नै बेफोरलागै थायोमोन आरोना नै बिनियाबो मार गोदै आरोना लोगोफोर बिराद गोदै जायो नै गोदै दंसोयो माने एकदम जाबाथाय जाबाय थानो लुबैयो आरोना थेवब्लाबो खमथार थाइदों एबारो नैबे फांसेया थायाखै ओमफ्राय नैबे फांसे मार गिदिर बेबो थाइसेबो थायाखै आरोना ओमफ्राय नैबे फांसे ओमफ्राय नैबेबो फांसे ओमफ्राय बै बारिथिंजाय दंबावो आरोना लोगोफोर बारिथिंजाय दं आरोना लोगोफोर बिथिंजाय खमसे खम फांसे फांनै फांथाम फांब्रै फांबा 7 दालसो दं आरोना बिदिनो आरोना लोगोफोर मालाबा थायो मालाबा थाया आयौ हाबलांबाय नै खान्थालासो एसे थाइसाबदों आरोना गाहायावनो नै एकदम गाहायावनो थाइदों आरो नै बेनो हा ओमफ्राय बेनो खान्थाल नोंथांमोना जानो फैबानो जाबाय नै बेयावबो माने थाइसाबसोदोंमोन बेयावबो ओमफ्राय मोननानै सिरिलांबाय थाइब्रैसो सिरिलांबाय नै बेखिनियाव जानो नामा नोंबो खान्थाल जानो नामा
फैफादों आरो ना खान्थाल जाग्रा मानसियानो गैया आरोना लोगोफोर नै सायावबो थाइदों